Namaste, Khulumbai. I am Deepti Basumataari, Miss Friendship International India 2025. पहले तो मैं सभी इंडियंस को मेरी तरफ से बहुत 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 धन्यवाद बोलना चाहूँगी और मैं बहुत खुश हूँ कि आप लोग मुझे इतने सारे प्यार, इतने सारे सपोर्ट्स दे रहे और मैंने एक्सपेक्ट ही नहीं किया था कि मुझे इतने सारे प्यार मिलेंगे। Or I hope and I request you everyone to watch this video till the end. आङो बयखौबो रिक्वेस्ट खालामो जे बे वीडियोखौ जोबजासे नायगोन होननानै। सो मैं ये वीडियो इसीलिए बना रही हूँ जैसे कि आप सभी को पता है कि मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल 2025 के पीपल्स चॉइस टाइटल के वोटिंग लाइन अभी ओपन हो चुके हैं। काफ़ी सारे लोग सोच रहे कि ये जो पीपल्स चॉइस टाइटल है इसका जो टॉप 10 रैंक है वही ग्रैंड फिनाले के टॉप 10 में एंट्री मिलेंगे, पर बिल्कुल ऐसा भी नहीं है क्योंकि ये जो पीपल्स चॉइस टाइटल है इसमें से सिर्फ एक ही विनर बनके ग्रैंड फिनाले के रात के जो टॉप 10 होंगे उसमें ही सिर्फ एक ही एंट्री हो पाएंगे। दा बिदिनो मानसिफोरा सानगासिनो जे बे पीपल्स चॉइसनि टॉप 10 रैंकआनो ग्रैंड फिनालेनि टॉप 10 आव थांगोन होननानै, नाथाय बिदि नङा। पीपल्स चॉइसनिफ्राय सासेल' देरहानानै बै ग्रैंड फिनाले खालि टॉप 10 आव सासेल' एंट्री मोनगोन। मैं आशा करती हूँ आप लोग जितने मुझे प्यार देते आ रहे थे, जितने सपोर्ट देते आ रहे, ठीक वैसे ही आगे भी जाके आप लोग मुझे उतने ही प्यार और सपोर्ट देंगे। आं आशा खालामो जे नोंथांमोना दिनैसिम आंखौ जेसेबां सपोर्ट आरो अननाय होबोदोंमोन ठीक बेबायदिनो सिगाङाव थांनानैबो आंनो अननाय आरो सपोर्टखौ होबाय थागोन होननानै। दा जोबनायाव आङो बयखौबो बुंनो सानो जे गोबां मानसिफोरानो गोबां नेगेटिभ कमेन्ट्सफोर हरगासिनो, नाथाय आंनो बे कम्पिटिशनाव आङो गावजों लोगोसे आं हारिमुखौ दिन्थिनानै आं गावजों लोगोसे दिन्थिनानै आङो कम्पिट खालामगासिनो। दा बिनि थाखायनो आङो दिनैनिफ्राय आं नोंथांमोननिफ्राय पजिटिभ कमेन्ट मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो नोंथांमोना जाहाथे आरज खालामो जे आङो बिनिफ्राय मोजाङै मोजां कम्पिट खालामनानै आङो आंनि जायगायाव थांफिननो हायो होननानै, आरो आंबो आंनिफ्राय हाजासेखौ नाजागोन आंनि राव हारिमु आंनि हादोरखौ जेरैबायदि दिन्थिनांगौ आं बेबायदि दिन्थिनो आं आंनिफ्राय हानायखिनिखौ आं नाजागोन। दा बेसेनोसै, गोजोन्थों, धन्यवाद, थेंक इउ।